फारसे 100% एसुरेन्स बायदिसिना माने गेरेन्टि बिथांमोना भिजन डकुमेन्टआव फोसावदोंमोन। दा बेखौ बिथांमोना मावनायाव 100आव 100% फेल जानायनि थाखाय दिनै इउपिपिएलनि गोबां सेन्ट्रेल, डिस्ट्रिक्ट, ब्लक लेभेलनि वार्कारफोरा नारभास जाबाय। मोनसे समनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथां, लोगोसे माने केबिनेट मन्त्रि, बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानाय समाव जोङो सानदोंमोन जे हाजार हाजार बिपिएफनि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि, सेन्ट्रेल लेभेलनि मानसिफ्रा इउपिपिएल आव थांसिगोन नामा। बिथां जइन जाग्रोमोना मोनाबिलियावनो जोङो खोनानो मोनबाय, खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने समस्ति गैया, इलेकसन गेलेनो थाखाय बिथांनो टिकेट होनो हाया। दा जोङो बेखौनो बुंदों, सासेल' खाम्फा बरगयारि खारदों बिपिएफ हान्जानिफ्राय, 1000 जननि बारा खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्मआ माने बिपिएफ दलाव दिनै दङ। आरो बिथांमोना गावसोरजों लांफानाय जि माने प्राइमारि लेभेलनि, ब्लक लेभेलनि, डिस्ट्रिक्ट लेभेलनि मेम्बारफोर लांफादों, गावसोरजों लेंफानानै बै सानैसो मानसिफोरनि राजनैतिक भबिसतआ मा जागोन? गावनो जुदि टिकेट मोनाब्ला गावजों लोगोसे जइन जाफानाय सानैसो प्राइमारिनि, डिस्ट्रिक्टनि, ब्लकनि लिडारफोरनि माने राजनैतिक भबिसतआ मा जागोन? दिनै खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने जायगायानो गैया इलेकसन गेलेनो। चन्दन ब्रह्म बिथांखौ थांनाय बाइ इलेकसनाव टिकेट होआखिसै, एमपि इलेकसनावबो टिकेट होआखिसै, एमसिएलए इलेकसन थाखायबो टिकेटआनो गैयाब्ला दा बिथांमोनजों थांफानाय जि सासे सानै जोंनि माने गाहाय लेभेलनि माने लिडारफोर, बिथांमोननि राजखान्थि भबिसतआ मा जागोन? औ। बे हाबाफारि लादों मा? दिनै भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय हासरा प्राइमारियाव मोनसे गेवलां मेल जादों आरो बे मेलावहाय इउपिपिएल दोलोनि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गोबां सोद्रोमाफोरा दिनै माने जोंनि बिपिएफ आवहाय जइन जादों। दा जोंनाव मोनसे सोंलु जायो आरो जे बर्थमानथ' इउपिपिएल दोलोनिनो सरकार सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि सरकार थासान्दियावबो सोरबा भिसिडिसिनि सोद्रोमा, सोरबा बिथांमोननि सेन्ट्रेल लिडार, सोरबा डिस्ट्रिक्ट लिडार, ब्लकनि प्राइमारि लिडारफ्रा बिपिएफ दोलोआव जइन जानायनि कार'ना मा? गावसोर सरकार सालायसेयावबो मानो बिपिएफ आवसो मानसिफ्रा फैगासिनो दं? जे जों बेखौनो बुजिबाय जे इउपिपिएल आ थांनाय 5 बोसोर बिथांमोननि सरकार सालायनाया 5 बोसोर कमप्लिट माने जानो थांगासिनो दं। 2-3 मासनि उनाव 5 बोसोर जानोसै। बिथांमोना रायजोफोरनो जि फारसे 100% एसुरेन्स बायदिसिना माने गेरेन्टि बिथांमोना भिजन डकुमेन्टआव फोसावदोंमोन, दा बेखौ बिथांमोना मावनायाव 100आव 100% फेल जानायनि थाखाय दिनै इउपिपिएल नि गोबां सेन्ट्रेल, डिस्ट्रिक्ट, ब्लक लेभेलनि वार्कारफोरा नारभास जाबाय आरो गावसोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव जिबायदि मोनसे आसा खालामदोंमोन, बेबायदि जाफुङैनि थाखाय गोबाङानो गोसोआव माने दुखु मोननानै दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथांमोना जइन जाफैनायखौ जों नुदों। आरो बावैसो सिगां नोंथांमोना नुदों, जोंनि बिपिएफनि सासे सिनियर दैदेनगिरि, जायखौ जोङो सेकेन्ड इन कामान्ड होननानै सानना लायोमोन आरो मोनसे समनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथां, लोगोसे माने केबिनेट मन्त्रि, बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानाय समाव जोङो सानदोंमोन जे हाजार हाजार बिपिएफनि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि, सेन्ट्रेल लेभेलनि मानसिफ्रा इउपिपिएल आव थांसिगोन नामा, बिथांमोनजों गासैबो थांफाजोबनानै जोंनि ब्लक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा बायनानै बिपिएफ माने राजखान्थि हान्जाया चिरां जिल्लायाव लांदां जासिगोन नामा, जोङो बेबायदि सिरि सिरि सानबाय थादोंमोन आरो गोसोआव मोनसे गिनाय फैदोंमोन। नाथाय दाखालै बावै दा 8 तारिख फेब्रुवारियाव जेब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा जइन जाबाय, मात्र 70 जनल' मानसिनि नाम लिस्ट होनो हादों बिथाङा। दा जोङो सानदों, बिथांनि जि मिसन थांखि, बियो बिराद गिदिर मोनसे फेल जाबाय। जइन जाग्रोमोना मोनाबिलियावनो जोङो खोनानो मोनबाय, खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने समस्ति गैया, इलेकसन गेलेनो थाखाय बिथांनो टिकेट होनो हाया। दा जोङो बेखौनो बुंदों, सासेल' खाम्फा बरगयारि खारदों बिपिएफ हान्जानिफ्राय, 1000 जननि बारा खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्मआ माने बिपिएफ दलाव दिनै दङ। आरो 1000नि बारा खाम्फा दंसै, 1000नि बारा चन्दन दंसै। बिथांमोना गावसोरजों लांफानाय जि माने प्राइमारि लेभेलनि, ब्लक लेभेलनि, डिस्ट्रिक्ट लेभेलनि मेम्बारफोर लांफादों, गावसोरजों लेंफानानै बै सानैसो मानसिफोरनि राजनैतिक भबिसतआ मा जागोन? गावनो जुदि टिकेट मोनाब्ला गावजों लोगोसे जइन जाफानाय सानैसो प्राइमारिनि, डिस्ट्रिक्टनि, ब्लकनि लिडारफोरनि माने राजनैतिक भबिसतआ मा जागोन? दिनै खाम्फा बरगयारि बिथांनि थाखाय माने जायगायानो गैया इलेकसन गेलेनो। चन्दन ब्रह्म बिथांखौ थांनाय बाइ इलेकसनाव टिकेट होआखिसै, एमपि इलेकसनावबो टिकेट होआखिसै, एमसिएलए इलेकसन थाखायबो टिकेटआनो गैयाब्ला दा बिथांमोनजों थांफानाय जि सासे सानै जोंनि माने गाहाय लेभेलनि माने लिडारफोर, बिथांमोननि राजखान्थि भबिसतआ मा जागोन? बिराद गिदिर मोनसे सोंलु जानानै दं। आरो दा बेनिखायनो दिनै सासेल' खाम्फा बरगयारि खारदों, बिपिएफ दोलोआव लिडारनि अभाब जायाखै, हाजार हाजार माने खाम्फा बरगयारि दङ आरो बिपिएफ दोलोखौ रायजोफ्रा मोजां मोनो। माने सोरबा खाम्फा बरगयारिजों दिनै रायजोआ थांफायाखै, साफा सानै गावजों सोमोन्दो थानाय वार्काराल' थांफादों, बिनि अनगायै माने रायजोफ्रा थांफायाखै। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो 2025 सन नैबे देग्लायनो माने सरकार दागोना 100% रोखा जानानै दङ। जेरावनो बिपिएफनि मिटिं जायो, हाजार हाजार मानसि थाङो। रुलिं पार्टी इउपिपिएल नि मानसिफ्रासो दिनै बिपिएफ आव हाबगासिनो दं। आरो नोंथांमोना खोनादों, अबेबा अबेबा जायगायाव भिसिडिसि चेयारमेन, भाइस चेयारमेन, बिथांमोननि सिडब्लिउसि मेम्बार, गोबां रोखोमनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफ दोलोआवसो माने आखाइ हमफैबाय थादों। आरो बेनिखायनो बिपिएफ दोलोआ सोरबा चन्दन खाम्फाजों खोथा नङा, बिपिएफ दोलोआ दिनै लोरबां नङा, जोबोद गोख्रोंनिख्रुइ गोख्रों जानानै दङ आरो रायजो राजाया दिनै बिपिएफ जोंसो दङ। बियो गावनि पार्सनेल माने सिन्था, कनस्ट्राकसन माने कनस्ट्राकटिभ माने डिसिसन, लोगोसे अपिनियननि खोथा बुंदों। दा गावनोथ' लिडारमोन ना, गावनोथ' हाग्रामा महिलारि सारनि सेकेन्ड इन कामान्ड। आं माखौ बुंदों, हाग्रामा महिलारि सारनि उनाव खाम्फा बरगयारिनो नेक्स्ट माने लिडार जानानै दंमोन। दा गावनो लिडारमोन होमबा गावखौनो कुइसन खालामदों नामा बिथाङा? गावखौसो कुइसन खालामनांगोन, माने कालेक्टिभ डिसिसन, कालेक्टिभ अपिनियन। होमबा गावखौसो सोंगासिनो दं बिथाङा, गावनो कालेक्टिभ डिसिसन होनो हायाखै, गाव फेल जादों। गाव कालेक्टिभ अपिनियन होनायखौ खोनासङाखै, बिपिएफ थानाय समाव गाव फेल जाबोदों। दा बिदिबा बिथांखौ जों सासे फेलार लिडार होननासो रिकगनाइज खालायनांगोन खाम्फा बरगयारि बिथांखौ। दा गावखौनो कुइसन खालामनाय जादों बिथाङा, जे गावखौनो समस्थ माने बिपिएफ हान्जाया फोथायोमोन, दायथ' होदोंमोन, रायजो राजाया फोथायोमोन। दा दिनै बिथाङा बेबायदि बुंनाया गावनि थाखायनो माने आनफर्चुनेट आरो गावखौनो ब्लेम खालामना लानायनि अनगायै जेबो माने पजिटिभ माने खोथा जों नुहराखै। आरो बिथाङा बेबायदि बुंनानै गावखौनो दायनिफ्राय बारग'नो माबा मोनसे राहा नागिरदों नामा खाम्फा बरगयारि बिथाङा? गावखौसो माने ब्लेमनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे लामा नागिरनाय बायदि नुदों आरो बिथांनि बुंनायावहाय। पाब्लिकनि सिगाङाव बुंदों बिथाङा, जेब्ला बिथाङा बिपिएफ डेपुटि चिफ थादोंमोन, बे समाव मावनो हायासै। बेखायनो बिथाङा बुंदों, आंहा दायो सम फैबाय, आङो सानखांनांगोन आरो आं रुलिंजों थायोब्लासो आङो सोलायहोनो हामारसिगोन बिटिसि ओनसोलखौ होनना जौगानाय। दालाय मा मावनो हानोब्रा इउपिपिएल आव थांनानै? दा बिथाङा मा मावनो हायोनो? इउपिपिएल दोलोआव अलरेडि लिडार दंखायो, सेकेन्ड इन कमान्ड पजिसन लिडार दंखायो। दा इउपिपिएल दोलोआव थांनानै खाम्फा बरगयारिनि बिथांनि पजिसन, लिडारशिप पजिसना दिनै 15-16 नम्बरावसो थाहैबाय। मा खामानि मावहैबावनो? इउपिपिएल दोलोआव प्रमद बर' मानगोनां चिफ बिथां दंखायो, इउजि ब्रह्म दङ, माने गबिन्द बसुमतारी बिथांमोन दङ, फेरेंगामोन दङ, गोबां दैदेनगिरि इउपिपिएल माने दोलोआव अलरेडि दंखायो। दा बिथांनि खोथाया इउपिपिएल दोलोआव सोलिहैनाय नङा, जेराव माने टिकेट मोनला होनखांबाय आरो मा लिडार जायोबावनो, नङा होमबा? दा बिथाङा दिनै 15-16 नाम्बार पजिसनावसो थानानै इउपिपिएल आव खामानि मावनांगोन। अब्ला बिथांनि सिन्था, बिथांनि जि माने थिंक टेंक, बिथांनि जि थट्स, बे थट्सआ इउपिपिएल दोलोआव एक्सेप्ट जानाय नङा, बिथांनि डिसिसना एक्सेप्ट जानाय नङा। खिन्थु बिथांखौ बिपिएफ थानाय समावसो एक्सेप्ट खालामोमोन, मोजां मोनसे लिडारनि स्टेटास होनानै बिथांखौ मान सनमान होनाय जायोमोन आरोखि। बिथांनि समावहाय गोबां इलेकसननि बेलायावबो बिथाङा।